साफ्रोमखौबो आंनि गोदान भिडिअ बरनाय थाबाय आरो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय थाबाय। दिनैहाय बेसेबांबा गोबावनि उनावहाय नाजायै आंनि इउटुब चेनेलखौहाय आङो 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय। बिनि थाखायनो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बेफोर गासैबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवहाय आसा खालामो फैबाय थानाय समावबो बेफोरबादिनो अननाय आरो सापर्टखौ मोनबाय थागोन होननानै आरो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। आंबो मिथिगौ आंनि आगोलनि भिडिअफोराहाय नोंथांमोनखौ एसेबां मानि गोजोन होनो हानाय भिडिअ आं खालामनो हायाखै, बिनि थाखाय आं सरि। आरो फैबाय थानाय समावहाय आङो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ खालामनो नाजागोन। बेनि थाखाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ आं हाजासे लुबैयो। आरो दिनैहाय आं 1K साबस्क्राइबार खालामनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौबो हाजासे आं साबायखर बावहरबाय। मानो होनोब्ला नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवनो दिनैहाय आंनि इउटुब चेनेला 1K साबस्क्राइबार जानो हाबाय। बेनि थाखाय गासैनिसिमबो आङो रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। आरो फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो एडभान्स आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। 1K साबस्क्राइबार जानायनि आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे स्पेसियेल भिडिअ लाबोगोन। नोंथांमोनहा नेनानै थाबाय थाब्लानो जाबाय। दा दिनैनि भिडिअखौहाय आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।